गोजोननाय रादाब जे दिनै भैरबकुंड समष्टिनि जि TCLCनि आफादगिरिनि बिबानखौ आंखौ दायथ' होनाय जाबाय आरो बेनि थाखाय आं गिबियावनो जोंनि BTC सरकारनि डिपुटि चिफ रिहन दैमारि सारखौ आं साबायखर बावदों आरो बेजों लोगोसे जोंनि दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो बेजों लोगोसे जोंहा प्राइमारि कमिटिनि साफ्रोमबो दैदेनगिरिखौ आं साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव जोङो खौसेयैनो जोङो भैरबकुंड समष्टिनि थाखाय खामानि मावगोन बेखौ जों दिनै थांखि लादों। सार गोबां नायजानो दोनै नोंथांखौ गोबां फोथायोमोन जे दिनै सानसे समाव BP बा गोदोना थाहैनाय समाव दिनै नोंथाङा गोबां हार्डवर्क खालामदोंमोन गोबां दिनै नोंखौ फोथायदो सानसे समाव बिथाङाबो सासे MCLA जायो बा बिथाङा सानसे समाव माबा मोनसे पद मोनो होनना गोबाङानो फोथायनानै दिनै बे बिबानखौ लाबोनानै दिनै नोंथांजों नारा नांथाबोबाय सार मा बुं सार बे बेलायाव? जोंनि थांखियानो जाबाय जों BTCखौ रैखाथि होनाय आरो बेजों लोगोसे जोंनि BTC ओनसोलखौ जों जौगाहोनाय आरो बेयाव थानाय गुबुन गुबुन रावारि माहारि धोरोमारिफोरजों जोङो खौसेथियाव थानानै जों BTCखौ जौगाहोनायनि गुबै थांखिखौ लानानै जोङो थांनाय 5 बोसोर जों सरकार गैयाब्लाबो जोङो जोंनि राजखान्थि दोलोनि थांखि बिथांखिफोरखौ रायजो राजानो जों फोरमायदोंमोन गामि गामि थांनानै जोङो रायजो राजाजों मोगा मोगि सावरायदोंमोन आरो जोंनि थांखिफोरखौ आरो जोंखौ फोथायनानै देग्लाय जोंनि BTC जि बिसायख'थि बेयाव जोंखौ रायजो राजाया मदद आरो हेफाजाब होबाय आरो जायनि थाखाय जों दिनै रिहन दैमारि सारखौ देरहासार खालामनानै बिथांखौ जों डिपुटि चिफ जों बानायनो हाबाय आरो बिनि थाखायनो आं गिबियाव रायजो राजाखौ गासैखौबो आं साबायखर बावनो सानो। सार दिनै नोंथांनाव गोबां मोनसे पाब्लिकनि सोंथि जे भैरबकुंड समष्टि जानानै गोबां रायजोआ बुङो जे दिनै गणेश वारि बायदि थायोब्ला जों गोबां रायजोफ्रा सापर्ट दङ होननानै गोबाङानो नोंथांखौ नागिरबाय थादों थिग बेबायदिनो TCLC सासे चेयारमेन जानानै नोंथाङा गासैबो रायजोफोरखौ खुलुमनो हागोन नामा? दा TCLCआव आं जिखिनि सरकारनिफ्राय जिखिनि स्किमफोर फैगोन बे स्किमफोरखौ जों मोजाङै मावनायनि जोङो निस्सय दायथ'खौ लानानै मावगोन आरो बिखेखकरि जोङो नैबे PMAY न'खौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो जाहाथे PMAY न'खौ लानानै जाहाथे रावबो राजनिति खालामा आरो जों थांनाय समफोराव नुदों जे PMAY न'फोरा दासिमबो आद्रा जाना दङ दा जोंनि समाव जाहाथे मोनसेबो PMAY न'आ जाहाथे इनकमप्लिट जाया बिनि थाखाय जों गोख्रों राहा लामा लागोन आरो जोङो जौगाथायनि खामानिफोरखौबो जों मावनो हागोन आरो TCLC आरो VCDC थाइसे थाखानि बे बिफां हिसाबै VCDC चेयारमेन जितु बिथांमोननि फारसे माबायदि बिथा दा जों बेखौ बुंदों जे दिनै जोङो समायखिराबो लादों जे जोङो ट्रेन्सपारेन्टलि खामानि मावनांगोन दिनै सरकारनिफ्राय जि स्किमानो फैया मानो बे स्किमखौ जाहाथे मोजाङै जोङो रुपायन खालामनो हायो इमप्लिमेन्टेसन खालामनो हायो बिनि थाखाय जोङो VCDC चेयारमेन मेम्बारफोरखौ दिनै समायखिरा लाहोदों आरो बै फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो मोजाङै ट्रेन्सपारेन्टलि जाहाथे खामानिखौ मावनो हायो जों बेनिखायनो VCDC चेयारमेन मेम्बारफोरखौ जों गोख्रों जोङो दिनै बिथोन होनाय जादों। सार दिनै नोंथाङा फैबाय थानाय समाव TCLC चेयारमेन जानानै माबा मोनसे स्ट्रिक्ट रुल दानो सानदों नामा जे गोबां 5 बोसोर गेप्स जाबाय BP पार्टिया माबा मोनसे रोंथि मोननानै जे गासैबो चेयारमेनफ्रा गासैबो गाव बिसोर मोजां मावलांगोन होननानै मोनसे स्ट्रिक्ट रुल खालामनो नोंथाङा जोङो दा मोनसे सिद्धान्त लादों जे जोङो एभ्रि 4 मान्थ 4 मासनि 4 दाननि उनाव मोनफ्रोमबो 4 दाननि उनाव जोङो मोनसे मोगा मोगि सावरायनाय लागोन मोनफ्रोमबो VCDCआव जाहाथे जोङो रायजो राजानिफ्राय जोंहा सुबा कमिटि दंखायो सुबा कमिटिनिफ्राय जोङो अभाब अभियोग बिथांमोननि गांनाय उखैनाय बा बिथांमोननि समस्याफोरखौ लानानै जोङो मोनसे ग्राम सभा जोङो खुंबाय थागोन एभ्रि 4 मान्थ बे हिसाबै जों खामानि मावनो थांखि लादों आरो भैरबकुंडनि सायाव गोबां जाख'नायखौ जों नुनो मोनदों सरकारनि बेलायावहाय हानिल' नङा सिगांनिफ्राय जाबोगासिनो जितु PMRY न' बेनि सायाव गोबां जाख'नायखौ जों नुनो मोनो बेनि सायाव माबायदि सांग्रांथि खालामदों? आं TCLCनि चेयारमेन हिसाबै बेखौनो बुंगोन जे जोङो PMAY न'खौ खुनु कमप्रमाइस खालामनाय नङा आरो बिनि सायाव जोङो थांनाय समाव जि जाबाय आंनि समाव जाहाथे PMAYखौ जोङो जाहाथे खुनु कमप्रमाइस खालामनाय नङा PMAY न'आ सम मथे जानांगोन आरो सोरबा चेयारमेना सोरबा मेम्बारा जुदि इनकमप्लिट खालामाबा बिनि सायाव आयेननि राहा लानाय जागोन आरो जोंनि भैरबकुंड ब्लक कमिटिनि थाखाय दिनै जोबोद गोजोनथावना दिन दिनै गोबां खस्थ' खालामनानै खस्थ' जादों जोंहा बनायनायाव बयबो जानो लुबैयो दा बेखायनो एसे खस्थ' खालामनानै जों VCDCखौ दाबाय BTC सरकारा बेखौ एप्रुभेल होबाय आरो दिनै बेखौनो जोङो दिनै
चेयारमेनफोरनो VCDC चेयारमेन आरो TCLC चेयारमेननो बिथांमोननि एपइन्टमेन्ट लेटारखौ जोङो दिनै रानबाय आरो बयबो चेयारमेनफोरखौ जों खावलायदों जाहाथे गोसो होनानै जाहाथे खामानि मावो खुनु जाहाथे बदनाम मोना नङाब्ला BPF राजनिति हान्जायाव जोंहा गोबां बदनाम जागोन खारन जों बेखायनो बुंबाय थादों जे थांनाय समफोराव गोबां VCDCफ्राव बे PMAY न'फोरखौ मोजां लुना होआखै गोबां समस्या जादों आरो थांनाय सरकारनि दिनावथ' बांसिन लुवाखै दा बे लुयि न'फोरखौ बोरैहाय कमप्लिट खालामगोन जों रायलायबाय डिस्ट्रिक्ट लेभेलावबो जों सावरायबाय बेखौ कमप्लिट खालामनो थाखाय खुनु फान्ड गैया बेखायनो जोंनि समाव जाहाथे बेबायदि अबस्था जाया बेखायनो जोंनि चेयारमेनफोरखौ जों खावलायदों बिथांमोना जाहाथे मोजाङै मावना होयो खुनु नङा जाहाथे इनकमप्लिट थाया जों बेखौ जों बिथांमोनखौ खावलायदों आरो आं आसा खालामगोन जिहेतु जोंबो दङ जोंबो नायगोन सोरबा जुदि चेयारमेनफ्रा जुदि बिदि खालामोब्ला निश्चय जों बिनि बेबस्थाखौबो जों लागोन आरो भैरबकुंड समस्थियाव उफ्रायै मोनसे आयेन दादों जिहेतु चेयारमेनफोरनि थाखाय माखासे जिथु माने आयेन बानायदों बे आयेन नङा जोंनि मोनसे जिहेतु जोंहा पार्टी मोनसे डिसिप्लिन दङ नियम निति दं बे नियम नितिखौ मानिनोसो जों थिनदों आरो एक्जेक्टलि बे आयेन नङा आरो सोरबा जुदि बे नियम नितिखौ मानियाबाथ' गोदो पार्टी हिसाबै जों बेबस्थाखौ लानांगोन ना पार्टी इनडिसिप्लिन जुदि खामानि मावोब्ला बेखौनो जों पार्टी लेभेलाव जों सिद्धान्तखौ लागोन बेबस्थाखौ जों लागोन बेसो माखासे जिथु VCDC बेखौ हाफ इयारल'सो फाइनान्स होनाय जिहेतु चेयारमेन जानो लुबैनाया गोबां थायो दा बेखायनो माखासे मोनथाम VCDC जों बेखौ आराय बोसोर होनायनि जों सिद्धान्त लाबाय आरो बेबायदि बेबस्थानि जुगिदि जों जोंनि पार्टी वर्कारखौ मावनायनि खाबुखौबो होदों बयबो मिलायलायना मावथों मोजां मावथों दा बेखायनो बे बेबस्थाखौ लानाय जादों आरो माने सार एबार नोंथांनि फैबाय थानाय MLA इलेक्सन थाखाय नोंथांमोनबो प्रिपेरेसन जादों गोबां दिनै नोंथांनि थाखाय गोबां जिबायदि खस्थ' खालामदोंमोन दिनै बिथांमोननो फोथायनाय दङ सार मा बुंनो सानो फैबाय थानाय जि बिधान सभा बिसायख'थि जागोन बाहायथ' आं उदालगुरि समस्तियाव आं गेलेगोन अबयसे दाबो आं जेबो प्रिपेयार जायाखै मानो होनब्ला BTC आव जि गिलिर बिबान मोनना दङ दाबो जों मोनसे सरकारि भाबै जेबो सिजेल खालामनो हायाखै बेखौ खालामबाय थादों जेब्ला बेफोरखौ थिग खालामनो हागोन फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखायबो आं प्रिपेयार जागोन आरो एबाराव जों खोब बारा सिन्था खालामाखै जिहेतु उदालगुरि समस्तियावहाय MLA समस्तियावहाय जोंहा 7 MCLA गोलैयो भैरबकुंड मोनसे थाबाय बेयावथ' आं गावनो थाबाय हरिसिङाव जोंहा स्पिकार थाबाय त्रिदिप दैमारि धनसिरि समस्ति जोंहा EM प्रेस मोसाहारि थाखाबाय जिहेतु गासैबो जों देरहाखानायखा दा बेखायनो जों आसा खालामदों एबाराव खोब गोब्राब जानाय नङा खोब सहसैनो जों बे एसेम्बलि इलेक्सनखौ जों देरहासार जानो हागोन थांनाय 5 बोसोराव जिहेतु वान मेन टु पस्ट डेपुटि चिफ एन्ड MLA बेबायदि जागोन जिहेतु सरकारि भाबै बा आयेनगत भाबै जेबो बाधा गैया आं नायनोसै समा थोनसिगोन समा जुदि थोनोब्ला बेबायदि लानायनि निसय नायनोसै मुथते रायजो राजानि जिफोर गांनाय उखैनाय आरो जिखिनि समस्या बे समस्याफोरखौ समाधान जों खालामनांगोन आरो बेखौ साननानैनो जों खामानिखौ मावनो नाजादों आरो माने प्रयजनबाथ' लानो गोनां जागोन आरो बेबो रायजोनि सार्थआवसो गावनि व्यक्ति सार्थनि थाखाय नङा सार गोबाङानो अपोजिट पार्टिया बुंबाय थायो 5 इयार्सआवहाय EPPL मा मावलांदों 5 बोसोरावहाय BPF मा मावजों नुनो थांगासिनो दं होनना बुंदों मा बुंसार बेनि बेलायाव 5 बोसोराव UPPL सरकारा मा मावदों मा मावाखै बेखौ रायजोफ्रा नुगासिनो दं आं बुंनायनि माबा गैया आरो बेखायनो बे रिजाल्टखौ मोनबायना थांनाय बिसायख'थियाव थांनाय 22 सेप्तेम्बराव जि BTCनि बिसायख'थि जाबाय बाहायथ' रायजोफ्राथ' उत्तरखौ होबायना बिथांमोना खामानि मावनायमोनब्ला जों 28टा सिट देरहानाय नङामोन बिथांमोना जेबो खामानि मावाखै बेखायनो रायजोफोरा बिथांमोननि सायाव खुद्रिनाया थाबाय रागा जोंनाया थाबाय बेखायनो BPF राजनिति हान्जायाव रायजोफोरा भोटखौ होदों आरो जों जिहेतु दायो आराम्भसो खालामदों आरो जोंहा बेखौबो जों बुंनांगोन जों जिहेतु ओरैबायदि समाव जों सरकार दाबाय सेप्तेम्बर मासावहाय जोङो सरकार दाबाय इतिमध्ये देग्लाय सननि जिथु बाजेटनि फैसा बेखौ थांनाय सरकारावनो आसाम सरकारा मथा मथि 75% हगारना हरजोबखादों आरो बे थाखाखौ प्रमद बर' बिथांनि दिनावनो मथा मथि खरसा बिथांमोना खालामजोब्बाय दा बेखायनो जोंहा एसे समस्या जादों जोङो बे मार्च दानसिम बोरैहाय खामानि मावगोन जोंहा बे मोनसे सिन्था जादों आरो माने जिहेतु देग्लाय बाजेटनि फैसा प्राय गैलिया दा बेखायनो आसाम सरकारजों खावलायदों जिहेतु एसेम्बलि इलेक्सन फैबाय थादों बेखायनो आसाम सरकारजों खावलायदों जोंनो एसे एडिसनेल फान्ड होनांगौ होननानै जों सरकारखौ जों खावलायदों आरो बिथांमोनाबो खोथा होदों एसे एनै हेल्प खालामगोन होननानै आरो गोबां लायबिलिटिस दं होनांगोन आरो जों इतिमध्ये
जों सावरायबाय थादों जों जेब्ला एडिशनेल फान्ड मोनगोन जोंनि हाग्रामा महिलानि दिनाव जिफोर लाइबिलिटिस दंमोन बेखौ जि हायो क्लियार खालामनायनि बेब'स्थाखौ जों लागोन आरो सार मोनसे सोंथि खालामो नोंथांनाव हयो गोबां रायजोनि सोंलु मोनसे दिनै नोंथाङा मोनसे डिपुटि चिफ जाबाय बेजों लोगोसे एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि मोनबाय नोंथाङा दिनै नोंथाङा एग्रिकालचार मा सिन्था खालामदों सार आपग्रेड जानो थाखाय दा बाहाय गोबां मावनो गोनां खामानि दङ आं नायनो समा सफैथों जोंहा जायफोर आबादारि आबाद मावो बिथांमोनखौ बोरैहाय सहाय खालामनो हायो दानि माने समजों गोरोबनानै मा खेथि खालामनांगौ मा समाव खालामनांगौ मा टेक्न'लजि बाहायनांगौ गोदान मेसिनारि ओंखारदों दा बेफोरखौबो जोंनि ओनसोलाव लाबोनानै बोरैहाय जोंनि आबादारिफोरा बोरैहाय प्रडाक्सनखौ बारा खालामनो हायो बिनि थाखाय जों सिन्था खालामदों आरो आं गावनो आं नुना मोनदों अफिसारफोरजोंबो आं सावरायबाय जे जोंनि आबादारिफोरनि गेजेराव मोनसे एवारनेस लाबोनाय बा माखासे ट्रेनिं होनाय बे खोब गोनांथि जादों आरो माने दा बेफोरखौ जों खालामनो सानदों आरो सार फैबाय रासियाव नोंथांमोना 5 बोसोर सानदोंना गोबां बोसोरनि थाखाय सोलिबाय सानदों जोंथ' बिसायख'थि समाव बुंदों जोङो अकल 5 बोसोरनि थाखायल' जों सरकार दाया जों एनादार 15 इयार्सनि थाखाय 15 बोसोरनि थाखाय सरकार दानायनि परिकल्पना लानानै जोङो आवगायगोन आरो बेनो जों खामानि मावलांगोन सार लास्ट सोंथि खालामनो नोंथांनाव सार गोबां रायजोफोरा बुंबाय थादों जे नोंथांखौ केबिनेट मन्थ्रि जाजानो लुबैदों सार फैबाय थानाय समाव गोबां एक्टिभ वर्कार होनना बुङो नोंथांखौ सार मा बुङो सार दा जोङो बिसायख'थि इलेक्सन गेलेहोनोसै जुदि देरहासार जायोब्ला दा बिथां मानोना बिटिसिनि चिफ आरो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि प्रेसिडेन्ट बिथाङा जिखौ लुबैयो जि हिदान्त होयो बेखौ आं मानिगोन आरो सासे पार्टिनि वार्कार हिसाबै आंथ' गेलेगोन एसेमब्लि आं गेलेगोन बेथ' फाइनाल